সিনারিও যেটা जों राजनीतिनि जे आबहावा त्रिपुरा हास्तेव नुबुइ दंमोन अबनति जों दिनै अर्थेटिं सिरमनि बानो जों अबनतिजा आलोचना मा खायलायो जों नुबुइ दंगो जे त्रिपुराव गोबांना जेटा अनफर्चुनेट दिनै जों सावैमानो जेटा नोंना नांया दंमोन आबरक दिनै त्रिपुरा हास्तेव नुबुइ दं जे बर बांलादेशी आबरक दिनै त्रिपुरा मथानाव सेजावै बक्साइ दंमोन मिरक जों नुजागोन मियाव मुंगिया गामियाव जे जयनिं प्रग्राम माने आजागाव एमनखाय दिनै त्रिपुरा मथानाव सेजावै बक्सालायगा अब बेलायनो जाया अब बेलायखायनो दिनै त्रिपुरा सादाव फानि बागै बेलायखायनो हामिया हिसाबै जों नुबुइदों कारण दिनै अ हानो बानफेरि नारगनि बागै दिनै अ हानि बुसारकनि अस्तित्वनो रक्षा खालामनायनि बागै दिनै बुबाग्रा सामफ्लाय दंमोन जराव शुद्ध राजनैतिक हामजांलायै दिनै त्रिपुराव दिनै त्रिपुरा सारक किसिसा मालायनि नुबे जे पार्टीनि बिसिंग किसाखौ मानलाय माबाय जों गुबुननि पार्टीयाव खुलुम जे पार्टी दिनै गावहानि बागै मुंसाफानो गाहाम खालामनाया आमहाय पार्टीयाव बाहालाय दंमोन जों नुजागै दं फैयाबा जों अमसे दिनै सिमना ब्लक कमिटिनि हटेल जों जेंनानि नुजोबो जेटा सारा त्रिपुराव सिमनानो नुबै सोलोंनानै उनथुम दिनै सिमनाव बकल कायजमैनो बाहायखाय अ जागाव बीजेपीओ तलांगमान आबो चाइटोबै दंमोन जों नुजागौ फैयाबा दिनै सिमनानि लुकुराव बुबाग्रानो लगिरि थानि ग्राक थायैनो समाय तांलै बाचाजार हायनि बागै ओ मुंसा मानै खनैनि लुबे सिमनानि लुकुराव तागो कुनु लराचरा गै जारा बीजेपीओ थांगो हिरै कयेकजन न फुलुगै त्रिपुरानि बिसिङाव सिमनाव जे देराखेरा खालायनानै नाय दंमानि आबो जों नुबुइ दं 2 फेमिली न बरक 20 फेमिली 3 फेमिली न हमके 30 फेमिली फुलुगै सिमनावबो जयनिं प्रग्राम जों लाइ थांनाय सानोबो जों नुजाखा किन्तु आबोनि पाल्टा जवाब जों सब समयनो रियो जों नुजाखा बीजेपी रक जुदि तिनि जयनिं प्रग्राम खायखाय जोंहाबो सालनि परे रगला जोंबो पाल्टा तेवैसा जों जयनिं प्रग्राम खालायथांगौ अबनो सिमनानि सिनि त्रिपुरामथानि खान त्रिपुरामथानि आसल दिनै सिमना हयतनो जों लाबोनो जों नुदोंमोन दिनै जों गोजाम ब्लक कमिटिनो सोबाय अजागाव जों सिमना ब्लक कमिटिनि दिनै आदम रत्न जों दिनै समायदांहैगोन आं आसा खायो दिनैनिसिमनि दिनै सिमना ब्लक कमिटि आगेनि जे एक्टिभ ग्रिन दंमोन दिनैनिसिमनि एक्टिभ गानि होनै आं खाव चंहैनो हारखा कारण दिनै नुखासिनि सिमना ब्लक कमिटिनि जरा जरा समायदांनाय रक जथना एक्टिभ नरक नां कयदानि गुचुबो जे तिनि हर जरा समायदांनाय रक आर जरा तिनि हर सबकाय जागो सिमना ब्लक कमिटियाथ रिजनल फानुथुम टीडब्ल्यूएफ फानुथुम वाईटीएफ फानुथुम जों बेबारनो बुबाग्रानि सिपाय बुबाग्रानि वारियर्स जों जागाव केबो सिलाय हतर करि आं दिनै बाय थांगौ जों मिया डिस्ट्रिक्ट मिटिंआव साव जों तिफ्राबो थाव बुबाग्रानो बादे ते केबो
bo kotor bo cikon ini kebono wan sugui naharia sung jotono soman sung tini member tung organizing secretary president vice president EM মন্ত্রী অব কোনুয়া जों दिप्रामथो बुबाग्रनो लगिरिना हिंदी याप्रि सेजार ओ याप्रि सेतानि जों बेबाग्र समान अधिकार जों बेबाग्र समान चिनि पावार जों बेबाग्र बुबाग्रनि सिपाही हिंदी जों वानसुगुइ माना लायनाय जों जुदि अमहायखाय जतनो वानसुगुइ नालायखांखाय बोसोरगांनि साल सामुं खालायथानि कुनु केबेंमो खायमान लाखनि वानसुगुइ नाहाल जों साइमानो जेकुनु अर्गानाइजेशन खायनानै थांखांखाय आबो कायसा पद संगुइ माना हारो किन्तु सामुं खालायथानि हिंखाय अबो कायसा टीम वार्क कायसा टीमनि सामुं और टीमो जों जतनो प्लेयार जों जतनो थुंनाय जों जतनो जुदि गाहाम फोरोंखाय बोखा खुलबुइ जुदि थुंखांखाय जों चिनि और टीमनो खालायथानि कुनु वाना जागनाय गैया जों साइमानो जेकुनु खेलाव फुटबल फानंतु क्रिकेट फानंतु जेकुनु खेलाव भलिबल फानंतु जों जुदि टीमो जुदि खरसा बायते खरसा गाहाम थुंगियांखाय जों कुनु दिनो खप्लायनि मानजा जों फुटबल क्रिकेट जों एकई टीम 11 जन जुदि 11 जन प्लेयार जतनो जुदि गोल रिनानि बुङोब्ला आबो कोन दिनो सम्भवया गोल रिनाय स्ट्राइकार गचिनि अ स्ट्राइकार न गोल रिना बागै जों बेबानो गाहाम खाय पास रिङै मा थलाया गैसों अबयसे चिनि टीम ग्राकुङो किन्तु जों गोबां टीम अमहाय दङो जे टीमो बेदि पर्यन्त थाङै गोल रिनानि बुङोब्ला जाते बो आं गोल रिखाय होननानै अमहाय जों बुङो आमते हिंखाय टीम ग्राकुनि मानजा हयतो जिदि भाग मानानो किन्तु टीम ग्राकुया टीम ग्राकुनानि हिंखाय खरकसाते खरकसानि उपरो पयदो मा खालायने जों खरकसाते खरकसानो गुबैखे मा हामजा लायने सिनि टीमनो क्राक खालायनाय बागै खरकसाते खरकसानि उपरो डिपेन्ड थायो जों गोसोखांगौ मा आगो लायनाय सामुं खालायथानि जों गोबाङानो भुल बुजाबुजि अबयस्यै नंगौ आबो जों जतनो सायमोन कारण जों सेरायनि सिमि ताबुक सुजरा आसाय फाइब्रनि सिमि तिनि सानजरा जों जे चिनि बायथांनि बागै जे सामुं खालायनानै आरो पर्यन्त बुलतो जों नुखुं खायलायै नुखुं चालक खानि बुमा बुफाबाय बिहि गुसाबाय चिनि बाय दारा मोनाय काका काकी जों गोबांबा चिनि नुखुं खातानिबो जों कक बांलायो कारण सामुं खालायथानि जतनो पारफेक्ट सामुं खालायनाया सामुं खालायना थांबाय देरा खेरा किसा नुइ नङा किन्तु चिनि अ सामुंखाय चिनि परिबारनि बायरे चिनि नुखुंनि फातार तामो सामुंसिनि चिनि सामुंखाय बुबाग्रानो लगिरिउइ अ हानि गुसारकनि थिनांनि बागै जों कायसा गाहाम जागा रिउ लांनानै अ हावो चिनि दिप्रासानि हावो चिनि दिप्रासारकनि अधिकार रिउ लांनानै अ सामुंगो जों बुबाग्रानो जों लगिरि लायनानैसो अमहाय जों जे आमस लाख लाख बरक तुयै जों जे सामुं खालायनानै अ जागाबा कक बा स्वाभाबिक भाबे बांसिनानो किन्तु आ कक बांनाबाय जों कुनो दिनो जों आलादा आलादा नुइ थांलायखाय सालाया आबोनि बागैनो जों जत नखरखौ अमनो फायनानि बुस्थुखौ जे फायदि जों दिनैनि सिमि ब्लक कमिटि थाका ब्लक कमिटि रिजनल कमिटिनो नायनाय रिजनल कमिटि विलेज कमिटिनो जों मा नायलायनाय जाते गोसोखांनि साल चिनि सिमना ब्लक कमिटि जाते तेबो स्ट्रं नानि बागै कई जों फायदि चिनि बुबाग्रानो गुबै खाबाय थायो हामजालायै जों सलिनाय दंलायो सामुं खालायनाय दङ दिनै चिनि बुबाग्रा फायसा फायजा आगरतलाव 11 सफायया दिनै कुमारघाट थांनाय दिनै कुमारघाट नाय थल खायनाय खोनासोबो आगरतला फैनाय आयंगो प्रग्राम दङ बे आनिबो प्रग्राम दङ दाबो जों नरक दिनै अरक खायनाय जों जतनो अरक लिडार अरक केबो साबकास करै जों दिनै अरक बिसिमनो जों कायसा जयनिं प्रग्राम अतर खायै जों मा बुंलायनाय कारण ईद का जवाब पत्थर से जों मारिनाय
मियानि मुंगिया गामिनि जे जयनिं फेक जयनिं प्रग्राम आरो 6400 भोटार इनि बरक जे सामानि बोसोर फैमिली फुलमुमाखै 480 भोटार फैमिली भोटार फुलमुमाखै 6448 सामथि ओंखाय पार फैमिली रो कयजन कलायका हिने माने 13 जन नि ऊपर कलायका मायका पार फैमिली रो 13.5 जन माने 14 जन अबहाय दाबुस्क्रिप्ट राहो कुनु फैमिली रो पार फैमिली रो 14-15 जन बरक गरै किन्तु बरक नि मियानि आबो बोसोर जे फेक बोसोर जे तातार आबो बंनि रिपोर्ट रो जों स्राय के नुकजाका जों किन्तु सिमना ब्लक कमिटि रबनो दिदि सिमि अबो दायित्व बगजागो अमासनि बिसिङाव कायसा जों सिनि सिमना ब्लक कमिटि नि बिसिंति कायसा कतल जयनिं प्रोग्राम आबो जों मा खालायनाय जों अमरो उदाहरण रि खुंनाय फायदि सिनि सिमना ब्लक गदर काविनाय बायदि आमोसे जों उदाहरण मारिलायनाय कारण सिनि बुबाग्रानो जों बकं रिजा सिनि बरंग्रान ये गत बर सिनि सिमना थेकेनो जों जेंलायनाय सिनि सिमनाव फाय बुबाग्रा आसो फाय रेलि खालामनो नांला सिनि सिमनाव जों राखनो दं आबनो बुबाग्रानो जे जागा किसा हेलदुन लरातरांनि दङ आ जागावनो जों बुबाग्रानो रहरै दङ दाबो सुगदाराखै के कक्तो आसो लगिगला तिनि जारा समाय थांनाय नरत्न जों सेन्ट्रेल कमिटि कर्मचारि हयते नरत्न खाबाय खुबायखे कंग्रेचुलेशन जानोगो ते जों फाइनाल साल अमहाय पांदा कतर जों रेडी थायनाय अर्गानाइज थायनाय जाते प्रत्येकटा प्रोग्राम जयनिं सारा आबो जों ते कोनो प्रोग्राम से थायनाय कोनो जेकोनो बाजार सभा जों ग्राम सभाफोरखौ जों जयनिं प्रोग्राम फालिनाय कारण बोसोरखांगो बिसि इलेक्शन फाइदो जोंनि एबीसी नि जनरल इलेक्शन फाइदो गावो जों फाइदि जतन खा बाक्साखै खा वारबाय थायो जों बोसोरखांनि साल बुबाग्रानि प्रति बुबाग्रानि कक्नो जों तेबो पिरि सिनि लुकरत्न सिनि जनगण रत्न जों मा बुजलायनाय जों जुदि दाबो काहामखै सामुखलायाखै सिनि बोसागुति रगि भबिष्यत नष्ट होनाय जाते सिनि बोसागुतिनि भबिष्यत नष्ट तांखौ आदिनि थायनो जों सामु मा खालायनाय अकक्न सिनि लुकरत्न जों मा पिसारनाय 7 तारिखनि सिनि गेदारिं आगरतलाव जों मिनिमाम 1 लाख बरक टार्गेट खालायदो सिनि सिमनानि प्रत्येकटा बिसिनि हयते कम से कम 6-7 टाकारि खालाय जों मा नखरनाय आदिनो कारण मियानि नो जों आदि फेलारि बुंनांगै जों 7 तारिखनि प्रोग्राम बाय जों सारा आगरतला कापिरिनाय जों आबनि बागै सिमना ब्लक कमिटि हयते कम से कम 200 गारि जों अरनि हयते जों रेडी खालायना दंनाय आबनि बागै तागनि सिमिनो प्रिपारेशन से नाहासिनि जे प्रत्येकटा बिसिङाव 6-7 टाकारिखाय जों आगरतलाव 7 तारिखआव बुबाग्रानि लगी चुंतंगो आबनो प्रमाण खायनि बागै बुबाग्रानि लगी तिप्रासारक दंगो आबनो प्रमाण खायनि बागै जों 7 तारिखनि बागै जब प्रिपेयर जों मा खालायनाय जों तिनि ओ समाय थांनानै पान्दा हिमपानो अकक्न मा सामानि कारनखाय सिनि बुबाग्राबो मुजुं जागो जे जों हातार फास्ते नि बरगरनो भारतवर्षनि बरगरनो अमनो खुंनाय जों त्रिपुरानि तिप्रासार जों यज्ञनि मुजुंखा अयज्ञनि मुजुंनानि प्रोग्राम 7 तारिखआव आंहरनो कयनाय आदिनो जारा सिनि जों देवरो तिनि फाइनाल लिडार्स जों तो माथो तंनाय आबनो कानिगो सिनि जे सापुकास दङ जों सिनि सिमनानि हते कलां थाङो प्रत्येकटा बिसिनि सिनि सापुकास दङ जों अकक्न मा सानाय जे ताबुतो नभेम्बर फाइदो अक्टोबर नभेम्बरनि 7 तारिखआव आसु साथुन तुंला ओंखाय सिनि मिटिं नो नायथक थायनानि बागै सिनि रेली नो नायथक थायनानि बागै जों जाते बुबाग्रा कक सायासा पडन साबायासा पडन तो जों मा बिसिङाव नांखाय बसावै नांखा आसुगै मा दंलायनाय आबो सिनि लुकुरक्ट तेनरनो जों दतरन कयनानि बुथुबो जों जारा लिडार सके बिसिङाव दंनाय न सिनि सापर्टार्स जारा थांनायबो जों बिसिङाव मा दंनाय मा बिसिङाव जाते सिनि सिना ब्लकनि हयते केबो आयां टाउन रग बाजार रग थांगिया खायो जों स्राब खायो समयनि बिसिं
Zorani bisingo sengar ma sowi lene. Usikang district meeting ko Mia district meeting ko angko ko masaka. Sini West Tripura district ni borok sa angko talabai kana. Jara Kanchanpur ni final Dharmanagar Sabru Bilunian final se sokai thako sini o West Tripura district ni borok kai olok bini selai ulo sowi. Amte ingeng laila tini jebabe meeting 11 ko nani ko suru ka 12:30 ko. Takuro normal ang ini okok serai di sana itu. Seng jedino zorano mulyo binai. Dino no zora semua mulyo binai. Jadi seng zorano mulyo binai angkai zora semua salsa thabra iklan. Zorani aske na phan zorano kego paya. Kaje zorano seng mulyo binai. Sini je kono meeting tini ni sini final meeting logo. Karon sini kebanyakan program kami mana tahu election karena saja. Kesin zorati teki soal cegi mana kesin thangi na pakai. Kesin thangi pakai kan tu norok satu lagi na. Gak apa dibagi sun zorano importance mari na. Oh zorani kok sana kan isi sa line sana kan tu. Saya pun di sini tahu saya zora. Sun je samung kelai pakai. Kebanyakan sini bundu bandu tombai. Mana zorano importance yang tu zorano dalam yang tu ini zorabai borok habar ini kiplai tonton baca. Kalau nggak tu waktu, bahasa pegang mana tahu bahasa semua mode pola sana kelai yang tu. Kalau nggak ciri semua bahasa sini salah yokno bahasa pegang mana jauh tiga bahasa Honggaro kelai bahasa bahasa masuk dia bahasa samung kelai masuk. Apa no? Sini pusat tu itu dibagi. Oh zorano importance mari naik. Jate kai borongni tinang kaham thum te chini je manthai sing je balo chokon je kan ne nai to ni obono sung sammo thebana ni kai sung zorate samma khaine aboni bagi tarik ni meeting obo sung zorawo ma sowi laine adi ni no gotono wan suki nino ani kisisa kongarma rono pai sine joto kaham kun ko bedi kubagra ayu lotung ti persado pa ayu lotung hambai